दा गिबियावनो बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दा बेवहाय अमा थावख्रि फेस्टिभेलाव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंनि माने बर' हारिया जे बेबायदि प्रग्रामखौ लादों आरो जमा जानो मोन्दों, ज' लोगो मोनलायदों जोङो गावजों गाव बर'जों बर' जोबोद खोब मोजां मोन्दों आरो गाव गावनि हारिमुखौ देखायनो मोननानै आरो बेलेग हारिनि मानसिफोरखौबो जों इनभाइट खालामनानै जोंनि फेस्टिभेलखौ देखायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय बेयाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोन्दों आरो बेनो। जों पारफरमेन्स खालामनाया बर'बो खालामदों आरो हिन्दीबो खालामनाय जादों आरो गासैबो बिथिंनिफ्राय जाखिनि रोंगौथि दङ बेखौ एसे एसे देखायजोबदों आरो। अदालगुरियाव बेनो गिबि खेब गिबि खेब औ नेक्स्ट बाराव जुदि जायोब्ला मा खावलायहरगोन नेक्स्ट बारावहाय आरो बेबायदि जुदि लाबोबाय थायोबा फेस्टिभेलखौ जोंनिनो थाखाय बिराद गासैनिबो थाखाय मोजां, साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थागोनखौ आसा खालामो आरो बेनिफ्राय गिदिरसिननिफ्राय गिदिरसिन खालामलांगोनखौ आरो गोबां जायगानिफ्राय गोबां जायगायाव जोंनि बर' हारिमुनि माखासेखौ खिथालांनो खाबु मोनगोन बेखौ आङो आसा खालामो आरो। बे फेस्टिभेलनि दारै बा फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि जायफोर बर' बिसोरनि माबा मोनसे मुलाम्फा जानाय हाबाफारि दङ। मुलाम्फायाथ' बेनोसै जोङो जोंनि बे गावनि मोनसे फेस्टिभेल खुंलांबाय थानायनि गेजेरजों जों गाव गावनि रोंगौथिखौ देखायलांजोबनो हायो, गावबा गावनि हारिमुखौ दिन्थिनो खाबु मोनो। दा गुबुन जायगायावबो जोङो बेखौ बुप्रसार होनो हायो। ओमफ्राय दा बेजों लोगोसे बे फेस्टिभेलावहाय जाखिनि मुलाम्फा जानाया बेनो जे जों जोंनि गाव गावनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनायावहाय खाबु मोनो। दा गिबियावनो बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दा बेवहाय अमा थावख्रि फेस्टिभेलाव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंनि बर' हारिया जे बेबायदि प्रग्रामखौ लादों आरो जमा जानो मोन्दों, ज' लोगो मोनलायदों जोङो गावजों गाव बर'जों बर' जोबोद खोब मोजां मोन्दों आरो गाव गावनि हारिमुखौ देखायनो मोननानै आरो बेलेग हारिनि मानसिफोरखौबो जों इनभाइट खालामनानै जोंनि फेस्टिभेलखौ देखायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय बेयाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोन्दों आरो बेनो। जों पारफरमेन्स खालामनाया बर'बो खालामदों आरो हिन्दीबो खालामनाय जादों आरो गासैबो बिथिंनिफ्राय जाखिनि रोंगौथि दङ बेखौ एसे एसे देखायजोबदों आरो। अदालगुरियाव बेनो गिबि खेब गिबि खेब नेक्स्ट बाराव जुदि जायोब्ला मा खावलायहरगोन नेक्स्ट बारावहाय आरो बेबायदि जुदि लाबोबाय थायोबा फेस्टिभेलखौ जोंनिनो थाखाय बिराद गासैनिबो थाखाय मोजां, साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थागोनखौ आसा खालामो आरो बेनिफ्राय गिदिरसिननिफ्राय गिदिरसिन खालामलांगोनखौ आरो गोबां जायगानिफ्राय गोबां जायगायाव जोंनि बर' हारिमुनि माखासेखौ खिथालांनो खाबु मोनगोन बेखौ आङो आसा खालामो आरो। बे फेस्टिभेलनि दारै बा फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि जायफोर बर' बिसोरनि माबा मोनसे मुलाम्फा जानाय हाबाफारि दङ। मुलाम्फायाथ' बेनोसै जोङो जोंनि बे गावनि मोनसे फेस्टिभेल खुंलांबाय थानायनि गेजेरजों जों गाव गावनि रोंगौथिखौ देखायलांजोबनो हायो, गावबा गावनि हारिमुखौ दिन्थिनो खाबु मोनो। दा गुबुन जायगायावबो जोङो बेखौ बुप्रसार होनो हायो। ओमफ्राय दा बेजों लोगोसे बे फेस्टिभेलावहाय जाखिनि मुलाम्फा जानाया बेनो जे जों जोंनि गाव गावनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनायावहाय खाबु मोनो।